Guys, namaste, namaskar, sat sri akal, adab. Diनै जोंहानो दिनै जों सोरनाव दङ आं दायो नोंसोरनो खिथागोन दा नै बिफां लाइफां गायनाय माबा मा होनो बिबार बिफां फुलि बेफोरखौ देखायबाय आंहा आं सोरनि न'आव दंफैयो नोङो दायोसो खिथागोन बाथौआ नै जोंना बान्दारिफ्रा नायनायाव माखासे दाउसा गोरलै दाउनिफ्राय दाउ फैया ना दाउदैनिफ्राय दाउ फैया दाउनिफ्राय दाउ फैया ना दाउदैनिफ्राय दाउ फैया बेखौ खिथानो हायोबासो नोंसोर बे सिखोन खादाकखौ जानो हागोन खादाक खालिखौ जानो हागोन नोंसोर नोंथां गित वाव नै बे खादाक खालि दोनो वाव दाउदैनिफ्राय दाउ फैया ना दाउनिफ्राय दाउदै फैया नै दाउदैनिफ्रायसो सिरिलांदों दाउ जाहैदों नै जाखैबालाय बेनो एन्सारा नाम्बार 3 निफ्राय नाम्बार 2 आव थाङो बेनिफ्राय नाम्बार 1 आव गैया 0 दे रायजोफोर थाथ'लायदो बेनो जोंनि दिनैनि दान्दिसेनि ब्लगिं नोंहालाय मेमेव थाङो सुन्दि टेम्पालि जोङो दा बिराज दानि स्टुडिअ'आव हाबनो नागिरदों हाबबाय बिथांनि स्टुडिअ'आ बेनो थांबायना नायनो हागोन गान बानायलांखानोसै नामा मोनसे डाइनिं थब्ला दामनानै कथकलिनि गान बानायदो मोनसे चिकेन कथकलिनि अ चिकेन कथकलि नों मानो एसे गोसोम जानाय लोंनाय बेमाराबो हामजोबखायो बे रकेटनि डिक्सनारिसो रकेटआसो फरायनानै नायबाव होनबायखायो नोंथाङा माबा खालामनो नागिरदों नों मानोबा खामानिनि थाखाय फैदोंमोन गान रेकर्डिं अके दे जों खालामबाय थानोसै होमबा बिदिब्ला मानोथो खालामजाया दा रेकर्डारा गाज्रि जादों बेटारि लाइट Oh, where are you battery? Oh my god. नै बे बिथांनावसो दंफैयो जों बेनि बिथांनि दाउनि फुलि गायग्रायाव फैदों जों जोंना बस हानाय दाउ जाग्राया बेनो नागिरफैदों थुरखे जाग्रा बे थुरखे नै जामायजोमोन मा खालामदों नोंसोरलाय आयु हाबाब ओंखाम संदों आयौ माबाया खेबनो होसोबा बेलाय मा खिथु गुवार दावहाय गिलु बालु थुरखाया बेनो हाब गालबुबु नै जोंना जामायजोमोन थाग्रा माबाफ्रा मादैमोन थाग्राया नैबे गालदाब मादैमोन थाग्रा हाय थुरखे मानसि गावदुर रागा जोंखो बेलाय होसोयो नामासो आइसो मानसि अलसिया आयु माबाया गुजुलायो ओमफ्राय बेहा गोरलै नामा बोयो ना जोला बै जोला हाब राजाया डेन्जारसो बै माबाफोरनि निग्र'फोरनि ट्रेडिसनेल दां बियो गानलाबायग्राफ्रा आयौ माथो आबौबो दंलायलायो नै फिफा बोराय गाहेला फिफा गाहेलालै बियो फिसाफ्रा नै सासेयावनो साबैसे लानो हायो नुदों बियो डेन्जारखा
मुस्लिमनि जात नांदेरनायसो बेयो Mama देखायनाय नैबेयावबो दं दां मादै गालदाबफोर दुगैग्रा बे मा दाउ सेन हा बैनि फिसाफोर बास दावराव जाजागोना जाजायाखै बे जाजायाबा ओरैनो फिसियो बेखौ माथो थखा जानो थांला बै गावदुरनि फिसाफोरनो बिसोरो गावदुरनि केकेब मबाइलनि रिंटन खालामनानै लांनो हागोन हाबाब आयौ हेब जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय ओइ जोंना धरना होग्रा पार्टिया जय बर' हारिनि जय बुजिनाय नङा बिसोरो आन्दाजिसो रायलायो दामोना हनै नोगोर जेव जेवथार माथो मालाय बिसिना नङा नुदों दौथालालायबावसो गोदोनि दौथालालायबावसो जाखा गुजुबाय थायो दाउआनो कर'ना जानायसो नामा स्टप माथो खुगायानो माबासो सोर खिबुआ आयौ थैदो मा होननाय जाखो माथो लाला लिला लावलाला जोब्बाय ओइ दा होसोबा गेन्द्रे नै बिथाङा गिदों बियो माबा माबि रायथारबाय आं एसे माबाथार नै बे बिथाङा गिबावबाय गिनांगौथ' एसे मा रायलायखो मा बुस्थु आरो मोनसे बुस्थु नायनो थांबावगासिनो नै मादै फाग्लि मा खालामबाय थादों नोंलाय मादै बोरा आयै हाब्रु गोजा बबेथिं थांबावनांगौ जाखो कथकली दाउनोलै माबा कथकली कथकली होनसै नै बिथांनि कथकली दाउआ चिकेन कड़कनाथ नाय आयु दायनाफोर बायदिसो नङालाय कथकलीखौ नायनो जों नै बेनो जोंना बेदर गोसोम जात माबानि आफ्रिकानि निग्र'फोरनि चिकेन कड़कनाथनो चिकेन कड़कनाथ कथकली मोसाग्रा कथकलीफोर वाव सौख्रेब हरबायलाय दाना बेदर गोसोमलै डेन्जार बिथांमोननि न'आ डेन्जार नै दौथालाया जोंना हिट टुरु ओंखारबोबावबायसो हनैयालाय बाय बाय कथकली होनदोंमोनलाय आं बुंनो रोङाखै बुंलाय चिकेन कड़कनाथ लै नाहरना बुं चिकेन कड़कनाथ कड़कनाथ नै बे बिथांनि इन्डास्ट्रि नों बेसेबां इनकाम खालामनो हाखो बेखौ बानायनानै दा 10 थाखा इन्डास्ट्रिया नुदों बेसेबां मोजां बानायदों बिथाङा इन्डास्ट्रिखौ इखा बरियाखा बैखौ नुवाखै बै मा दाउखौ नुदों नै थादो जाबायसोमोन थांसिया नै बिथाङा कर'ना जादोंना जायाखै नोंनाव कर'ना आंना माबा थांनाय बोसोर जादों ओमफ्राय एबार बोसोर जायाखै बेनि उनावसो एबार माबा खनसे भेक्सिनबो मोननैबो लाखांबाय बाव मालाय जोंना एडभान्स बिथाङानो जाहैबाय नोंथांमोननि अनजाथाव निलसन कल्पना चावलामोन गाखोग्रा लकेट बिथां
Neil Armstrong Neil Armstrong Edwin Eldran nङा होमबा बिथांनाव गाखोखांबाय बेखौ लानानै थांदोंमोन जोंनि साननिफ्राय साननि सोरां रोदाजों सोनारग्रा अखाफोर रायजोआव ओमफ्राय नोंथाङा मा ओंख्रि जानानै फैखो आं अमाजों आलु जादों मैसोखौ जाथ'वासै आयु हराव जानोसै दा नैबेनो जाबाय खोथाया नोंथांनि भिडिअ'आहाय बै मोनसे बिराद फेमास जादों आरोना बिराद गोजोननाय मोन्दों मानसिफ्रा नोंनिखौ नुनानै ओमफ्राय नोंजों नैबे एमाव जाग्लां सासे एक्ट्रेस दं आरोना ओमफ्राय बेयो नोंजों मोनसे एलबाम गानो लुबैदों माबानो हागोन बिथाङानो नोंथांमोनहा मिथिखाबाय बिथां रकेटमोनखौ लोगो हमफैदों जोङो बिराज दामोनाव दंफैयो ओमफ्राय जोङो दाउनि इन्डास्ट्रिबो नायबाय दाउनि इन्डास्ट्रि बेखौ नायखांबाय ओमफ्राय माबा गांग्रिं गानग्रा दाउबो दंमोननो बेखौ देखाया फैसा होनानै नायनांगोन ओंखायनो फैसा गैया जोंनाव ओंखायनो नायथ'वासै गांग्रिं गाननाय दाउखौ फैथ'वाखै र' नायदा दानो जि फाग्लिथार बैयो दङ जिरायनानै फेगायाखै नामा नोङो हा फेगावहाय आं लोंखायाखैनो माबासो लाल सासो लोंदों आं